Subscribe खालामदो जोंनि बर'टन चेनेलखौ आरो लोगोसे बेल आइकनखौबो थुनानै होदो जाहाथे जोंनि गोदान गोदान भिडिअखौ बयनिबो सिगां नुनो मोनो। जोंनि बर'टन निउस चेनेल गोदान खुलिदों जों दिनै बयखौबो बरायबाय। औ गोदानथ' होनजायालै जोंनि बर'टन निउस चेनेलाव बयखौबो बरायबाय। आलायखब आरो लोगोसे साबस्क्राइब खालामबो दाबाव दे आरो लाइक कमेन्टबो खालाम आरो लोगोसे शेयारबो खालाम दे। बुंदो माबा मोनसे बुंदोब्रा मा सिरि थाबाय थागो जाम्बा बेना बिदिनोलै थांनाय बारावबो बिदि सिरि थादों आरो एबारावबो सिरि थाबावबाय जाम्बाखाथार मानसियानो मा बुंनांगौ आंलाय गासैबो गावसोरनो बुंजोबखाबाय खोथायानो गैला दा मा बुंबावनांगौ। ओइ आंल' जाम्बा नङा दे नोंसोरबो जाम्बा गोजा गासिबो। दे बेफोरखौ बारदो दानिया फैदो गुबै आयदायाव। आरो मा जालायखो ओइ आरो मा जालायखो जों नुबाय थानो हाखाया मानसियानो खावलाजों एखेखा बंस'आनो एखेखा नालाय बोरैथो एखे जाया जानो। ओइ बे हिनजावखौ सिगाङाव थिनहरदोलै दा नायबाय थागोन बिसोरो सिगाङाव थाबा बयबो सिदाना हरगोन सिगाङाव थिनहरदोलै बिसोरखौ सिगाङाव। ओइ हिनजाव नों सिगाङाव थाबाय सिगाङाव नों सिगाङाव थाबाय बावनो था दे जाबाय दे। आं निउसखौ जागायनोसै आंखौ इन्ट्रडिउसन सानदों आंनि मुङा जिम बसुमतारी आरो नै बिथाङा सोमला ब्रह्म। सोमला ब्रह्म आरो नै बिथाङा जोंना मानगोनां आलासि बियो बिनि मुङा जाहैबाय सालेन बाबा आरो नैबे बिथाङा खावब्ला बसुमतारी नारजारिसो आंना आरो बै सासे बिथाङा बेबो आलासियानो जायो खावब्लानि बिसिगि जायो बेबो मेब्ला ब्रह्म ओइ आदा ओइ आदा माबे मा जालायखो आइफन लानांगौमोन आंहा आं मिथिगौ गावबागाव लायदो। आरो मोनसे जारलायाव गोलैलायबायना आंहा आरो मा जारलायाव गोलैलायखो नोंहालाय थारमाने आङो अबे कम्पानिखौ लानांगौ सानदों कनफिउस जागासिनो आङो। नों मोनसे खामानि मावदो बाबा नङा फार्सिनिखौ लायदो नोङो जाम्बा दा खालामलै आदा बाबा नङा फार्सियालाय जाङियासो बानायो दा बिसोरलाय आरो मालाबा मबाइल बानायलायखो है जाम्बालै नोङो। सिङाव बिजि माबा बिजि दं मानो भाई नोंनो मानो बिजिखौ नांगौ मा खालामनो बिनि खुगाखौ सुथेनानै होगौमोन आङो हा मानोलाय सुथेनांगौ जाखोसै सुथेनायनि ओंथिया जादों खुगाखौ एसे हमथानायलाय आइफना मा कम्पानिखौ लानो मोननो। ओइ भाई नालाय नों एकदम हाबबेन नामा मानसिया आइफना मा कम्पानिया बानायो बेखौ मिथिया नामा आइफनखौ खालि मोनसे कम्पानिल' बानायो बेनो जादों आइ कम्पानि दालाय आइ सिनेमा दंमोन ना एक्सिडेन्ट साजालायनाया बे आइ सिनेमा बानायग्रा कम्पानियानो आइफन बानायो। दा जाम्बाफोर सिथादो रायजोआ साइना लाबो लांसै ओरैनोबा निउसना सिथादो दे दानिया फैदो गुबै आयदायाव। दिनैनि जोंनि डिबेट कम्पिटिसननि टपिकआ जादों मोजां मोनलायनाया मोजां ना गाज्रि बेनि सायाव जागोन गासिबो मोजां मोनलायनायनि सोमोन्दै बयनाव केस सोंजोबनाय जागोन मोजां मोनलायनाया मा बुस्थु मोजां ना गाज्रि आरो माबोरै जायो बिनि सोमोन्दै एसे फोरमायनानै खोन्थाजोबनांगोन नोंथांमोना गासिबो। दे मोजां मोनलायनाया माखौ होनो मेब्ला नोंनिबो जागायजेनसै दे। मोजां मोनलायनाया जाहैबाय जेरै माबा मोनसे मोजां बुस्थु नुबा बेखौ लानो लुबैयो गावनि खालामना लानो लुबैयो एबा लामाफ्राव गारि मोजां थांबा जेरै BMW मार्सिडिस जेगुवारफोर थांबा बेखौ लुबैयो बेखौ मोजां मोनो नै बेखौनो मोजां मोननाय होनो। दा जाम्बा आं मा लाइनाव सोंदों नों मा लाइनाव जाखो बुजियानो बुजिखाया साला जाम्बा खाथारलै सयथिबो। दे मोजां मोनलायनाया मोजां ना गाज्रि खावब्ला मोजां मोनलायनाया एबा गोसो नायनाया मोजाङानो नाथाय गेजेर ससेयाव थांबा ब्रेकआप जाबा गाज्रि जायो जेरै आं दाखालि जादोंमोन बेबायदिनो दाखालैसो आंखौ हिनजावा गाननानै थांदों ब्रेकआप जाबाय एगजाम सानसे सिगां आं बिराद खस्थ' दुखु होलांदों बेनि थाखायनो गाज्रि। मोजां मोनलायनाया मोजां मोनलायनाय समावल' मोजां बे मोजां मोनलायनाया जोब्बाथाय गाज्रि जायो बेखायनो अराय सम मोजां मोनलायनाया थाबाय थानांगौ आं बेखौनो रायजोफोरनि सिगाङाव खावलायो। एसेनोसै जोब्बाय दे जाबाय दे मोजां मोनलायनाया माबायदि आरो मा बुस्थु आरो माबोरै जायो सारोन बाबा। आं मालाय मा होनबावनो मालाय सेंग्रा सिख्ला मोजां मोनलायनायखौ गासिबो बिदिनो जोबखासै आंबो बारा बुंनो रोंला आंथ' मोनथिया दाबो मोजां मोनलायनाया माबायदि मालायबा माबायदि। दा नुबाय नोंसोरो जोंनि सारोन बाबाया माबायदि खोथा बुंदों मासे मोजां खोथा बुंदों। आरोबाव बे मोजां मोनलायनायनि सोमोन्दै बारा मोनथिया नालाय आङो बेखायनो आङो बारा बुंथ'ला एसेयावनो दोनथ'नोसै। दे जाबाय दे सारोन बाबा एसेयावनो गोजोननाय थाबाय नोंनिसिम। दे सोमला एबार नोंल'सै नोंनो लास्ट नोंनो बुंदो दे मोजां मोनलायनाया माबायदि आरो माबायदि जायो दे बुंदो। मोजां मोनलायनाय होनबालाय जौनो ओंखारला आङो
एखे नंखायथारबो मोजां मोनलायनाया दिनै दं गाबोननो गैया दिनै दं गाबोननो गैया सोंलै आं बाल इस जोंनो मोनाब्रा बावहाय दे खोन्थादो माबायदि मोजां मोनलायनाया ओरैबायदि डेन्जार बुस्थु दे जेनेबा आंखौ नंदो दे आङो सासे सिख्लाखौ मोजां मोनबाय बे सिख्लाजों आङो रिलेसनाव बेसेबां गोबाव दंमोन मास मोनसे बे सिख्लाजों आं बेसे गोबाव दंमोन मास मोनसे औ नाथाय आं बे सिख्लाजों ओरैबायदि गुलि जाखानाय जाहाथे बे सिख्लाया आं नागारनो हाखाला आरोखि ओरैबायदि मोजां मोनलायखाबाय सानैजों ज' बेरायो ज' थायो ज' आलासि जाहैलायो नाथाय बे सिख्लाया सोरबा KTM गोनां सोरबा साखा खब्रै गोनां सोरबा न' बिल्डिं गोनां हनै सोरबा फरचुनार दंनो हनै सोरनावबा आइफन दंनो दिनै बेजों जालायबाय आरो बे मानसिजों सप्तासे थानानै आरो उमुखजों जालायगोन हिनजावफ्रानो माबा रटेसनसो जायो गाबोन थांगोन समनिया बैजों थांगोन आरो थामलिया बैजों थांलायबाय ओरै गिदिंबाय थायो लोगोजों गिदिंबाय थायो हिनजावफ्रानो रटेसनसो जायो गावजों गावसो लोगोजों लोगो रटेसन जायो आरो लोगोनो एगेन्स्ट जालायनोसै ओमफ्राय बुलायनोसै हनै सोरबा फ्लाइअभार लेंहरनोसै सोरबा होलायनोसै बिदिलाय मा मोजां मोननाय जानोसै गासिबो बिदिनो जोबखा आरोबाव हिनजावफोरल' नङा हौवाफ्राबो जेरै खावब्ला हनै दिनै बेखौ गोसोथोंसैलाय आरो बेबो गाबोन बेखौ गोसोथोंसैलाय बेजोंनो हिनजावफ्रा रटेसन जानांगौ जायो आरो थाङै थुङै हौवाया रटेसन जाबाय होमबा इकुवेल थाङै थुङै रावनिबो दाय गैया मोजां मोनलायनाया दानि जुगाव नंखायसो आंनिबाथ' 100%। अय साला सुवादाखौ मा होनदों नोङो बुलाय होनलाय बाल दानथ' साला आंखौसो एगजामपोल लानो होनलायबावदोंना नोङो बे थाहे आरो नङा बिदि जासिजानानै आरो घटना जासिजानानै लास्टाव मा जागोन थाङै थुङै सोरबा साख्रिआवला नायफैगोन सोरबा इन्जिनियार नायफैगोन सोरबा डाक्टार नायफैगोन थाङै थुङै सोरबायासो ब्लड मोनलांसै ओमफ्राय जोंहा थाङै थुङै सम्फा आरो बेयाव बिखुनजोफोराबो जों बायदि नहरा जों बायदि हालुवा जाम्बाफोर नहरा थारमाने जों हालुवा जाम्बाफ्रा ओरैनो थैनांसिगौ आरोखि ना हिनजावबो मोनला आरोखि ना बा दानि जुगाव जिबायदिलै खालि साख्रिआवला इन्जिनियारनो डाक्टारनो खालि बिदिखौनो नागिरो जों बायदि हालुवाफ्रा मोनला आरोखि ना देलै दे थैनायानो साबसिनसै